आंखे आगे तिप्रामथा पार्टी खालाय फैयो तिप्रामथा पार्टी खालायबानि बखे दै जों आगेयाव जों तामनाय ब पिके दलिरियां बनो बुक फास्ट खाय रहाका मुंसबो नायफैया तै बिनि पखे ब पाइगै तै सनजयमानि त्रिपुरा करबकनि अंगै एमले बबो बनो जों हामजागै बुट रुइ पास खाय रहाका मुंसबो नायया ताके जों चिनि जे करबक साइजमे चिनि पारा गामि गानारनो प्रणब त्रिपुरा कायसा केन्द्र माखा बनो जों हामजागै तारबा जों बनो किसा ब नायथुनो चिनि पासे बरनो नायकुमो नायगै ब साधारण ब्लक चेयरमैन तंमानि बसि किसा मिसा र सामुं रक मेनदु गाना रक मता नै सलिन रक बेबा खै रखा ते औनि बागै जों हामजागै ताबो जों ताबो 20 बुतर काउ जों हामजागै बनाव ताबो जों बिनो र फायखा हानि बागै बेलाके हामजा खासं बनो जों बनो जेखाबो काबलाय खाय नांनाय सोंनानै को